हेल' लोगोफोर गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलि स' गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय गाइस दिनै आंनि ITI नि एडमिशन दङ बेयावनो आङो थांनो नायदो नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो नैफोर ड्रेसखौ आं ओरैनो लायाखै माने जुदि एडमिशना थाबनो जायोबा आङो दिनै मोनसे जायगायाव नोंथांमोनखौ लानानै थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो बेनि उनाव नै माइकखौ दाबो आङो नैबे हेलमेटाव फिटिं खालामाखै नैबे माने पुराना हेलमेटखौनो इउज खालामबाय थादों आङो मट' ब्लगिंनि थाखाय नै गोदानाव आङो माउन्ट लगायथ'वाखै माउन्ट लगायबासो आङो इयाव ब्लगखौ खालामगोन स' साय दङ दा सायखौ लोंनानै आङो ओंखारलांनोसै एक्सुवेलि गाइस आङो दा आबौलानि न'आव दंफैयो नैबेनो जाहैबाय आबौनि रुमा आबौनि रुमनिफ्रायनो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय मानो गाबदो दे हाय होनलाय दे टाटा होनो रे जाम्बाया दिं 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 होनलाय नैसा बिफंयो नैबे बाबु मामानि स्कुलाव थांनाय फैबाय नोंनाथ' परिखा दंमोनलै हागोन हायाखै हाबाय मा साबजेक्ट दंमोन इंलिश मा फैनाय मानो बावगारनांगो नोंखौ आं नै मा खालामदों नायलाय नै नोंखौ मा खालामदोंमोन आङो नायलाय वाट्सएपआवनो दोङो मारै जादों हो बरिया टाइमा 11:08 जाबाय लेट जाबाय एसे थब थांनि बारा गोजान नंखाया माने दा खोन्थागोन आङो मा जायगायाव लानायदो एडमिशनखौ मट' ब्लगाव रायलायलांबाय थानोसै बाय बाय टाटा दे मा लादो नंबाय आदि हेलमेट गाननायखाय ओरैनो जाबोयो थांसै आबै मोजां माबाबानो जाबाय बाइकखौ फुल स्टार्ट होना लानि हेलमेटखौलाय लाजागोन ना लाजायाखै नैबे नैफोर लामाया माने दैबान जानानै बायजुना दोङो गामिनि लामाया आङो गामियाव थाफैनाया 10 दिननि बारबायानो दा दिनै एडमिशना जायोबाथाय थाबनो एडमिशनखौ लानानै दिनैथ' भुटान खुलिदो बेयाव थांनो सानदोंमोन माने थ' गाइस आङो नै मेन लामा मोनफैबाय नैबे भुटान रडनिफ्राय जोंना 6 किल'मिटार थांबावनांगो दारकुसि मोनफैबायानो आङो थ' नैनिफ्राय बरिया फ्रि आरो लामाया मोना माने नै दारकुसियावनो फैखानाय जायो ओरैनो बेरायनोबाबो ओमफ्राय साननैसो आङो नै फिल्डआव ओरैनो एक्सारसाइज खालामफैबाय थादों नैयाव लोगो सासेया नेना दं होनदोंमोन बेखौ लाना थांफागोन आं माने हारसिं थांनो बोरैबा मोनोना अलरेडि रेडि जानानै दङ इयो हो मानि मा मार्क्स लादो र' थ' गाइस ग्रेजुवेशना कमप्लिट जानानै न'आवनो मा खालामना थाबाय थागोन होननानै आङो नैबे ITI नि कर्सखौ लाबाय ICTC नाव मोनदों आङो काउन्सिलिं जाबाय दंमोन एडमिशना ओमफ्राय दिनै
ओमफ्राय जायगायानो रङिया ITI थ' गाइस आंना एडमिसना जाबाय लोगो दा आं एसे बेरायना फैनि होननानै भुटान जासो फैबाय नैयाव थानानै इयाव फट' खेबबाथाय बेस्ट भिउ नुयो हाजोखौ माने दिनै जोमै खोबना थानायदो बांसिन समायना नुदो बारा गोजान गैला सानद्र' जंकारखौ मोनसिगोनानो साहा बागान दा बागान बारजोबलांबाय जोङो माने सिगांसो फैबाय थानाय जायोमोन प्रायलि भुटान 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 दिनै माने गोबां मानसि फैदो भुटान खुला होनायखाय पुलिसा माले सार एने गेटत लिगेन बाइक थोई जाबा लागो क्या भितर घुमाउनु हरनि सर पारमिसन नाय पारमिसन गेट बन्द होइछि दुटार बन्द होइছে बन्द सर एन्ते ऑपरेशन मानु हर कारणे इरान मानु मीडिया फ्रम फोटो मारबा दं की टाइम खुला टाइम त हो खाली 9टा बजे सर एंट्री होबा कारणे की डकुमेंट्स लागिचा सर भोटार आईडी लागबो भोटार आईडी ओरिजिनल भोटार आईडी दिले खुमाब पारबो एको नालगे तार पिছত पैसा लसे नांगोन ना सर पैसा लनाय एको लवा नाय ना पैसा ससा जाय जुदि बाइक खाने थै एना खुश करि साइ हाफ गेट হ'ব दे सर थैंक यू नै गाइस नायना लादो गेटआ खुला होबाय दिनै दाथ' माने थांनो होआखै इन्डियानि रावखौबो 2टा बाजियावनो बन्द खालामदोनो नेक्स्ट फैबाथाय हाबनो लुगैदोंमोन दिनैनो किन्तु नेक्स्ट उनाव फैबाथाय हाबसिगोन दा नै इथिंबो थांजायो नैथिं माने गामि आरो इथिं हाबलांनानै नायलांनि इथिंबो फैयोमोन जों मालाबा मालाबा इथिंनो हाजो खाथि खाथि थांगोन दा अनलि नोंथांमोना जुदि फैयोबा भटार कार्ड लाना फै इनि उनाव हाबनो हागोन भुटान हाबनोबा आरो दुटानि सिगाङाव फै साहा बागाना इनै इथिं खोमसि नुदों माथो ओमफ्राय नोंथांमोना थांनाय खनसेनि भिडिअआव जाय बाइक सोलायथ'वा नामा होनना कमेन्ट खालामदोंमोन स' आङो बाइकखौ दानो सोलायथ'वा माने बाइक लानायनि प्लेनिं खालामथ'वाखै आङो जुदि नेक्स्ट इयारफोराव जुदि मोजाङै मोजां थाबाय थायोबा लानो सानदों नैबे बाइकदोनो आं बेरायबावगोन गोबां जायगा थांबावदों आङो नैबे बाइकदोनो जुदि जि बाइक लायो एबार हेभि बाइकखौनो लानो सानदों किन्तु आङो दा नैबे साननैसोआव आङो लेपटप गंसे लानो सानदों गाइस एसे मोजांखौनो लागोन लेपटपखौ माने आंना मबाइलाबो स्टरेजआ फुल जाना थाबाय थायो ओंखायनो भिडिअखौ मालाबा खामबाबो इडिट खालामनो थाखाय जायगायानो थाया गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम चेनेलाव गोदानबा साबस्क्राइबबो खालामना गालां गाइस